যতন ফुंगाहाम तै যতन खुलुमखा दिनै चिनि तिप्रामा थानै फिफ्थ फाउंडेशन डे आसाइमानि साल संसजागमानि साल तीन तिप्रामा था बनि बागै त्रिप्राहानि जत्त लुकुरगनो आनि खाकाहाम तै खाकसांमा तै खुलुमैया फारो तै बुबाग्रानो बहायनो आनि ओ मेसेजनि बिसिंतै आनि हामजागमैया फारो तै खुलुमैया फारो बुबाग्रानाबो कखे अमहाय बिसिबा सकांगो गोबां मानो दफानो तैनाय सामों खायनाय रक गोबां मानो पार्टी खलायखा गोबां मा ABCD A to Z खलायलायखा गोबां मानो सिनि बिसिङो थानसा गरै इंगैनाय पार्टी गोबां मा जारजा टुक्रा टुक्रा पान आनचलिक ओंथांखा बुबाग्रा अमानो नुगै सिनि अमहायखे तंखांखे ओ हानि सिनि तिप्रा सारक साकनि अधिकार हानि क्षमता चिनि अधिकार गरैखा इंरं तंखा चिनि बररकनि बिचार नैज्य बिचार मायांगि तंखा बोरैबो सारक रमफ्रेजागमानि आबोनो खरांथि सानाय तिप्रा हाव लिडारनि बिसिङाव खागलायमुं गोबां मानो पार्टी आनचलिक आसायमा नुगै बुबाग्रा ब तिप्रा सानि बिसिङाव तिप्रा हाव थानसा अंगैनाय जों अमनो रखा खायानि अमनो नारंनानि बागै ब तिनि अमहाय सालव तिनि ब ओ हाव ब खरांथि सामानि साल ओ साल ओंखा इतिहास गरैखो हानि बुबाग्रा आनचलिक खायनाय ओ सालनो ब तिप्रा हाव तिप्रा सारनो थानसा देहनैनाय थानसानि खरां खतर खलायनाय ब न खुगिया कारै सागनि रांरि न खिबिवै ब तिप्रा सानि बिसिङाव गामि गामि थाङै लुकुरक मासाया मानुया गरै रगनो सुबावै बतिनि थानसा ओंनानि नांसिनाय होनैनाय अंखारमानि साल ओ सिनि फिफ्थ फाउंडेशन डे तिनि बाय इंखाके 5 बार सिनि ओ फाउंडेशन डे वाइ बा ओंगै दङ बनि बागैनो आं कक साने मुसुगु सिनि ओ हानि लुकुरकनो जों फायदि बुबाग्रानो लगेरनाय बुबाग्रा जोंनो रांरिनो र काले खाय आनो रहरदे सबा खायनानै होनैबो साया बुबाग्रा जोंनो नरक बेबाग जागावनो बेबागनो नरक आनि लगेव फायदे आनो लगेरदि खरांथि सामानि आनि लगे खरांनो नरब खरां यासाकदि ओ कग्नस बुबाग्रा तिनि तिरप्राहानि तिप्रा सारकनो जत्त लेखा रोंया रांरि गोनां जत्तनो बुबाग्रा इकुवेल खनुगै ब तिप्राहानि तिप्रा सारकनो ओ हाव गणतंत्र देश भारत हाव गणतंत्र देश फानो इकुवेलिज्म गरैखाङै तंखा और तै कैसा दफा न ब सकलगै बा शासन खायै तंमानि अधिकार हानि अधिकार गरैं तंखा जेनि एडमिनिस्ट्रेशन सालगनि अधिकार गरैं तंखा आबनो नानानि बागै बुबाग्रा तिनि फाइट खाय तंमानि ओ फाइट खाय तंमानि खरांनो तिनि ति सामानिनि ओ साल बनि बागै खाक चांमा तै खाक तंग थंमा बियाफारो बनि लगे लगो आं लुकुरनो क कचार मसुगो तै बायसा जत्तनो बुबाग्रा लगेव फाइबायदि जत्त सिकला बदल फाइबायदि जत्त बुमा बदल लगेरदि जत्त एमप्लय खायनाय तै जत्तनो अर्निवक तां चानाय जत्तनो बुबाग्रानो लगेरदि आं बिसास खायो आं बैत खायो बुबाग्रानो जों लगेर खांखे चिनि पार्मानेंट सल्यूशन चिनि ओ तिप्रासानि यक सामा तिप्रासानि अधिकार बेबाग जागो ओंनाय होनैना आं बिसास खायो पैत खायो आबनि बागै बुबाग्रानो हायनो हाय हामबाय बम हायखे तिप्रासानि बागै सामखायमोन बागै आसुना हामबाय जत्तनो खुलुमखायनो हाय जत्तनो हामबाय खुलुमखा हामबाय।